बार'बुंखा गामिनि सोमोन्दै जोंनि मानगोनां आदानिफ्राय अनेक काहानिखौ खोनाबाय जे जोंनि आन्दलन समावहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आन्दलन समावहाय जोंनि आइजो माहारिया माबायदि जिनाहारि खालामजादों आरो बियो पृथिबीनि गेजेरावनो बिरल जे मोनसे पुलिसनि माबाया प्रशासनाव थानानै जोंनि पाब्लिकखौ रायजोखौ बेबायदि जिनाहारि खालामनायखौ जों नुनो मोना खिन्थु जोंनि हारिया बै समाव खालामजादोंमोन। आं बेनि थाखायनो दिनैहाय फार्स्टआव नारी हिसाबै महिला हिसाबै जे महिलाफ्रा जिनाहारि खालामजादोंमोन बिसोरजों देखा खालामनो फैदों, बिसोरो सुखु दुखुखौ आं खबर लानो फैदों जाहाथे आंबो सासे महिलानाव बेबायदि जायोबा आङो भाई सद्भाब लाखिगोन, बिसोरखौ मारैहाय आङो फंनैसो खोथा होनानै बिसोरनि गोसोखौ सुग्लायहोनो आरो एसे सहाय खालामनो बेनि थाखाय आं फैदों। दिनैहाय आङो केन्डिडेट हिसाबै आंनि समस्थियाव गोलैबाय, इयुनावहाय आं बिसोरनि थाखाय खामानि मावगोन। जे नाहक समाजाव जिखुनु आन्दलन बा जिखुनु रिभलिउसनाव हिन्जाव मानसिफ्रानो रासिन सेक्रिफाइस खालामनांगौ। जुदि आं हिन्जाव जानानै हिन्जावनिखौ सहानुभुति होआबा बेथ' अन्नाय जागोन। हिन्जावनि दुखुखौ हिन्जावासो मिथिगौ। ओंखायनो आं दिनैहाय फैदों आरो बिथांमोननि सुखु दुखु खबर लानो फैदों। इयुनावबो आं फैबावगोन आरो बिथांमोननि थाखाय आं हाजासे खामानि मावगोन। धन्यबाद।